বড় হই আমাক লাগে বড় রাজ্য সেইটোৰ কাৰণে আমি সংগ্ৰাম কৰি আছো বড় ৰাজ্য লাগে তহঁতক बर' रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरा निउबो एप्सआव नुनो मोनसिगोन रायजो राजाफोरा दिनैनिफ्राय जागायनानै सानथामसिमाव बारमोदाइ फिल्मनि बेनाराव सेबखांनाय जों बर' सावथुनखौ निउबो एप्सआव 100 रां होनानै नुनो मोनसिगोन बारमोदाइ फिल्म प्रडाक्शननि बेनाराव सेबखांनाय समाजारि गोदान बर' सावथुन जों बर'खौ निउबो एप्सआव नुनो मोनसिगोन बे बर' सावथुनाव बिथोन होगिरि आरो लिरगिरि महरगिरि महरै मिथुराम ब्रह्म बिथाङानो बेनिखायनो गासिबो रायजो राजाफोरखौ निउबो एप्सखौ डाउनलड खालामना 100 रां होनानै नायनो थाखाय खावलायदों जों बर' सावथुननि दिहुनगिरि मिथुराम ब्रह्म बिथांजों लोगोसे बर' सावथुननि महरगिरि बिथांमोनहा खौरांगिरिफोरनि सिगाङाव मा बाथ्रा बुंखो आबु मिथिनो लानि फै बेखौ आंनो लिरदों मिथुराम ब्रह्म आंनि मुङा आरो बिनि डिरेक्सनखौ होदोंमोन नायस्रां गयारि डिएफअखौबो नायस्रां गयारि खालामदों आरो आर्टिस्ट हिसाबैहाय जोंना अनिल नार्जारि प्रेक्टिकेल बसुमतारी आरो मिजिं नार्जारि फैला सार मेन्देला सार आरो गोबां मानसिफोर दङ बेखौ लानानै बानायनाय जादोंमोन रायजो राजाफ्रा जथेस्थ' रेसपन्स होदोंमोन ना जिउथे गामि गामि दिन्थिफुंनाय जाबाय नोंथांमोन थांनाय सान सिगां माबायदि रेसपन्स मोना नोंथांमोन एबार दिहुनगासेयावहायबो जोबोद मोजां रायजो राजानि अनसायनायखौ मोन्दों बिदिनो जुदि उननि समफ्रावबो अनसायनायखौ मोनलांबाय थागोन होननानै मिजिंथियो आरो साफ्रोमबो रायजो राजा नायगिरि बिथांमोनखौ आं बेखौनो खावलायो जोंनि बे जों बर' सावथुनखौहाय निउबो एप्सआवहाय दिनैनिफ्राय हगारनाय जाबाय बेनिखायनो निउबो एप्सआवहाय थांनानै नायनो हासिगोन जों बर' सावथुनखौहाय निउबो एप्सआव नायनो थाखाय रायजो राजाफ्रा बेसेबां पेमेन्टफोर दाननांगौ गोनां जागोन नामा गिबियावनो बोसोर गोदाननि बयबो रायजो राजा नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय आरो अननायखौ जासिहरग्रोनाय थाबाय दिनै जोंहा जों बर' सावथुनखौ निउबो एपआव हगारसिगोन दा बयबो रायजो राजा नोंथांमोनखौ निउबो एपआव हाबनानै जों बर' सावथुनखौ नायनो थाखाय गुरैयै खावलायबाय जों बर' सावथुना मोनसे जोबोद मोजां सिनेमा जाय सिनेमाखौनोखि आंबो निजे खुद नायदों बे जों बर' सावथुना जोंनि बर' हारिनि सेन्टिमेन्टजों सोमोन्दो गोनां जोंनि बर' हारिनि जारिमिनजों सोमोन्दो गोनां जोंनि बर' हारिया गोदो सोमावसारनाय समाव गोदो आन्दलन खालामनाय समाव गुबुन हारिजों माबायदि बाहायजादों माबायदि इनाय अनागार खालामजादों बेफोर गासिबो सल'खौ मोनसे सावगारि महरै जों बर' सिनेमायाव दिन्थिनाय जादों बेखायनो आं बयबो जोंनि बर' रायजो राजा आइ आफा बिब' बिनानाव बिदा फंबाय गासैखौबो जों बर' सिनेमाखौ नायनो थाखाय निउबो एपआव हाबनानै गुरैयै खावलायनाय जाबाय गोजोन्थों गिबियावनो बयनिसिमबो गोदान बोसोरनि हामलायथि बावहरनाय जाबाय दा दिनै जोंहा निउबो एप्सआव जों बर' मुंनि बर' सावथुनखौ हगारनो थाखाय आखायाव लादों दा बे सिनेमाखौ बा सावथुनखौ नायनो थाखाय नोंथांमोना गुगोल प्ले स्ट'रआव थांनानै निउबो एपखौ डाउनलड खालामनानै लानो हागोन आरो बेयाव 100 रां होनानै सानथामनि थाखाय नायनो हागोन बेसेबांसो निउबो एप्सआव दासान्दि दिनैसिमाव बेसेबांसो भिडिअफोरखौ नोंथांमोना हगारनाय जाखो दिनैसिम जों एराउन्ड 12 मुभिसखौ सावथुनखौ हगारनाय जाबाय आरोबाव जों बे थांनाय बोसोरनि गोदान सावथुनफोरखौ हगारनो फैगौ दानाव आखायाव लादों आरो दा अलरेडि जोंहा बे थांनाय बोसोरनि मोनथाम सावथुन मिस्टार ग्रेजुएट मैना आरो रोदाखौबो हगारनानै दिन्थिगासिनो दं दा बेजों लोगोसे जों बर' आरो आरोबाव गोदान सावथुनखौ हगारनो आखायाव लादों माबायदि रेसपन्स मोनो नोंथांमोना निउबो एप्स सालायनायनि गेजेरजों जोंहा दा लास्ट इयारनिफ्राय दा साबसिन रेसपन्स मोनगासिनो दं दा जों आसा खालामो बर' सावथुन मोजां मोनग्रा बिथांमोना अनसायगोन बे एपखौ बा बे एपआव रिलिज जानाय सावथुनफोरखौ अनसायगोन होनना जों बर' हारियाहाय आलादा रायजो मोनाबा थांना थानांगौआ गोब्राबसै सार आंखौ दाखौ सार फारफ्रोमथिंबो गासिबो हारिजों नासयजानाय মই এজন বড় হই আমাক লাগে বড় ৰাজ্য সেইটোৰ কাৰণে আমি সংগ্ৰাম কৰি আছো বড় ৰাজ্য লাগে তহঁতক এতিয়াৰ পৰা যদি আমাক ইমান অত্যাচাৰ কৰিছে
তেতিয়াহ'লেতো আমাক বড়ো ৰাজ্য পালে কি কৰিব মাটি বাৰী আমি ঘৰ এৰি পেলাই থৈ যাব লাগিব এইটোৰ কাৰণে আমাৰ স্পষ্ট কথা আমি বড়ো ৰাজ্য হ'বলৈ কোনো কাৰণতে নিদিওঁ যি মানুহে মোৰ বিৰোধী তাক মই এই সংসাৰত থাকিব নিদিম বুজিছা আমাৰ চৰকাৰ আমাৰ পাৱাৰ अन्नाय गैयि उदखारि सासे बर' सुबुं जानानै बर' आइजोनि सायाव बेफोरबायदि खोथा बुंनो लाजिया नोङो এইটো আমাৰ কিমান ডাঙৰ ষ্টেট আছিলে এতিয়া এই ষ্টেটৰ পৰা কিমান ষ্টেট বিভাগ হৈ গ'ল আৰু এই ষ্টেটখন যদি বিভাগ কৰা হয় তেন্তে এই ষ্টেটখন ষ্টেট হৈ থাকিব জানো আমি এইবিলাক একো নাজানো আমি ইয়াৰ ভূমিপুত্ৰ ডাইলগ বেছি হ'ল তোমাৰ বলো राइफल सिमां नुदोंमोन फोजानायानो मोजां जाबाय ओइ देखो सिख्ला मोदायानो हमारदोंसो फाग्ला सुदेम गोजोन मौसुमि बारनो फागुननि जावलिया बारनो आंनि फिथाइ जानानै जोनोम होआ नोंसोरा गथ'खौ बिग्रायदि खालामनो ओइ साला सैमा असि गुबुननि पावारजों फिसा जानाय मासो सैमा आंनि फिसाया उग्रपन्थी नङा आं सासे बर' सुबुं बर' बिमानि गोरबोआव जोनोम लानाय सोरबा बर' माहारिनि सायाव जुदि इनाय अयथाचार खालामोब्ला आं बेखौ सैज्य खालामनो थानो हाया आफा जाय बर' हारिनि सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैना थानायफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां गावनि देहानि सानाय सुनायखौ लानानै दुखुआव थानो गोनां गैला जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौनि गोनांथि गैया नंगौ चिरां जिल्लानि बेंटल गेट चापागुरियाव थानाय एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन बे सेन्टाराव सिं सानाय आफादावरि सानाय मोदोम जरा सानाय आइजोफोरनि जेंना खर' सानाय बायदि बायदि रोखोमनि बेरामखौ फाहामथाय होनाय जायो बे एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव बेरामिया थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा दङ नोंथाङा एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे जानबुं नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन